नायलांबाय थादो लोगोफोर। ओ आमाय मा खालामदोलै? रजारि पेकिं खालामदों। रजारि पेकिं खालामदों ना? औ। आच्छा माबायदि पेकिं खालामो बेखौलाय? बेखौ ओरैनो सुनानै हेल' गाइस, आंनि आनपाब्लिश ब्लग इउटुब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। आंनि नैबे दिनै मोनसे बे भिडिअ'आ आलादा आरोना। नायलांबाय थादो लोगोफोर, नायलांबा नोंथांमोना बुजिनो मोनगोन। अरावबो सावनांगौ ना? माने गयैनि सावथेबाय आरो ना? आच्छा मा दाम बेयो मोनसेयाव? मोनसेयाव 10 थाखा। 10 थाखा ने? आच्छा बेफोर गासिबो 10 थाखानि नामा बेफोरो? गासिबो 10 थाखा। वाव, जि मोजां मोजां दं नै। नायलांबाय थादो। नायलांबाय था नै 10 थाखानि नै। बेफोर 10 थाखा गोजा। फुरा नै बिदि सावथेयो। बे जाबाय। नै बेफोर गोदान माबा सावथेयाखै ना? बेफोरो जाजोब्बाय ने? फुरा सोरनो नांगौब्ला अर्डार खालामनो हागोन, मोननाय जागोन। दायो आं बिन्दो रुमाव थांनोसै। नायलांबाय था। आं दायो दरजा खेवबाय। वाव, खोमसि। आं लाइट सावग्रोनि। नै बेनो जोंना बिन्दोआ, आलफनसाया नै दंगासिनो दङ। आलफनसाया जोंजों लोगोसे थायो। बेनि जोनोमा 2 तारिख फेब्रुवारि 2012आवमोन आरो बियो रुंसारि जादोंमोन 4 मार्च 2023आव। नै लोगोफोर, आं उन्दुग्रा रुमखौ नायनोबा नै बेनो आं उन्दुग्रा रुमा। सिम्पोल आरोना। दायो आं बाहेरायाव थांनि। नैबे आलासिफोर फैबा जिरायग्रा आरोना। दायो आरो आलफनसानि जिरायग्रा थाग्रा न'खौ नायनो थांगासिनो आङो। नै आमाया जिरायगासिनो, फन खालामदों। नै आलफनसानि रुमा बेनो। नायनानै लादो लोगोफोर नै। बे नै आलफनसानि लेडिबार्ड साइकेलमोन, स्कुलाव थांग्रामोन। बे साइकेला दङ आरो नैबे उन्दै समाव सालायग्रामोन बेयो साइकेला। आरो आं बाहेरायाव थांनि। दाखालि नार्सारिनिफ्राय आलफनसानि काम्पायाव गायनो होननानै फुल लायनायखौ आं नोंथांमोननो देखायनि, नोंथांमोना नायलांबाय था। नायलांबाय था आलफनसानि नामै लायनाय फुलफोरखौ। नैबे फुलाबो गोजाबो बारो, गुफुरबो बारो। बे साननैसोनि उनाव गुफुर बारगोन। नै बेफोरनो दाखालि आलफनसानि नामै लाबोनाय फुला। जोबोद मोजां मोजां, समायना रमायना। आलफनसाया जोबोद मोजां मोनोमोन बिबारफोरखौ। बेनिखायनो बै आलफनसा थांबाय थाग्रा
नार्सारिनिफ्राय बेखौ लाबोनाय जादों। नैबे आलफनसानि खाम्फा बेखौ आलफनसानि खाम्फानि गाहायाव दोननाय जाबाय। लर्ड आलफनसा बर' नार्जारि। नायदो आलफनसाया जोबोद समायना ना फुला। बेयो ग्रथ'। बे ग्रथ' खाथियावनो आलफनसाखौ नै दोननाय जादों। नायनो थाखाय गोसोखांनो थाखाय बेखौ खाम्फा बानायना दोनबाय। आइ मारिया ग्रथ' बियो ग्लास दङ, नैबे ग्लास सिङाव दोननाय जादों।